गिलु बालु गारि बेलथाय दोनो लोगोफोर 12 साखानि गारि बेलथाय दोनो इउपिनि आरोना बियो इउपिनि 17807525 गारिया माने लर लाना फैदोंमोन आरोना माल लर लाना फैदोंमोन होनना बुङोब्ला थाइबें लाना फैदोंमोन आरोना लोगोफोर बरपेटानिफ्राय जिल्ला फारसे लानानै थांबाय थादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय फुवानि जोहै मोनानि 16 थारिख मोनानि 10टासो समाव जादों आरोना लोगोफोर बियो बे जाथाया गाव हारसिंनो जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ड्राइभार आरो हिन्दीमोन सानै दंमोन नालाय ओमफ्राय रावबो जेबो जायाखै होननानै खिथादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ड्राइभार आरो हिन्दीमोनाबो दङ जेबो जायाखै आरोना मानसिफ्रा ओमफ्राय नै आंनि सिगांजों खिथागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरोना 12 साखानि गारि आरोना लोगोफोर बियो जाबाय इउपिनि माने आन्ध्र प्रदेशनि आरोना बियो इउपि लिरनाय दङ नै लोगोफोर इउपि आन्ध्र प्रदेश इउपि 17807525 नि गारिमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गारि एक्सेस बिहरनानै नै मालखौ थिखोगासिनो बे माला माने थाइबेंमोन आरोना लोगोफोर थाइबेंमोन दायो बे गारिनिफ्राय बे गारियाथ' बेलथायबाय नालाय ओमफ्राय बै गारि एक्सेसआव माने बिहरनानै दायो थिखोगासिनो आरोना लड होगासिनो दायो ओमफ्राय आं सिगांजों खिन्थानो नाजानि नोंथांमोना नायलांबाय थाब्ला जाबाय आरोना भिडिअखौ सिगांजों माबायदि अबस्था खालामनानै ड्राइभार आरो हिन्दीमेन ओंखारनो गोनां जादों माने ड्राइभार आरो हिन्दीमेन जेबो आघात जानाय जायाखै आरोना लोगोफोर सानैबो दङ दायो नै माबायदि जादों माने नै बियो जाहैबाय माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि लकेलनि माने पाटगावआव जादों आरोना लोगोफोर पाटगावआवनो ओमफ्राय बै जोंनि पाटगावनि फोथार आरोना लोगोफोर बैयो जोंनि पाटगावनि फोथार गारिनि अबस्थाखौ नायदो आरोना लोगोफोर ओरै उनथिंजाय बारा जेबो जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बाहाय नै बैसोर लहाया एसे देरबाय आरोना ओमफ्राय नै थाव गगासिनो थाव ना माथाय नै थाव गगासिनो दायो नै साखाया माबायदि सादों साखाया नै हायाव गोदोहैबाय आरोना एसे ओमफ्राय ओरै सिगांजों माबायदि जादों नै ओरै गेरेबजोबदों आरोना नै लोगोफोर ओरै गेरेबजोबदों ओमफ्राय नै ग्लासखौ बुफायनानै ओंखारनो गोनां जादों आरोना नै ग्लासखौ बुफायनानै ओंखारनो गोनां जादों नै माने सानैबो दं आरोना लोगोफोर नैबे ड्राइभार ओमफ्राय नैबे गारि बै एक्सेसनि ड्राइभार आरोना ड्राइभारबो आरो हिन्दीमेनबो दं आरोना ओमफ्राय हिन्दीमेना अफायबा थांदों ना नै लोगोफोर माबायदि माल लड लानानै फैदोंमोन आरोना लोगोफोर बेयो थाइबेंजोब नै थाइबेंआ बस्था गावनानै गोलैजोब्बाय नै थाइबें बस्था आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो लेबारफ्रा थिखोगासिनो नैबे गारि एक्सेसआव बिहरनानै बरपेटा थाइबें आरोना दिल्लीयाव लांगोननो बरपेटा रडनिफ्राय दिल्ली फारसे लानानै थांगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो थाइबेंखौ माने लड होफिनगासिनो थाइबेंआनो गेलेगासिनो ओमफ्राय नै लोगोफोरनि बे एक्सेस गारिखौ बिहरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बियो RJ14G आरो माने राजस्थाननि आरोना लोगोफोर J7655 बे गारि एक्सेस बिहरनानै ओमफ्राय मालखौ लड होगासिनो दायो बे गारियाव गारिनि अबस्थाया नै बे ग्लासखौल' एसे माने बारिया बारा जेबो जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेहाय गेरेबबाय आरोना ओमफ्राय नैबे नेसनेल हाइवे आरोना लोगोफोर ओरैजाय थांगोन माने सानजा आरोना लोगोफोर बङाइगाव थांबाय बेजों 31 सिराजा लामा आरोना बियो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पाटगावआव जादों आरोना ड्राइभारा जेबो जायाखै आरोना लासैसो बेलथायदों माने खुवानि जोहै जादों आरोना लोगोफोर 10टासो समाव गारिया बारा खरा नंखायामोननो ओमफ्राय लासै फैबाय आरोना लोगोफोर
बोरैबा दानख्रेंनानै